Yang finally मोनफैबाय लोगोफोर जोंनि जितुनाखि बर'फोर हाजोनिफ्राय दै लांफैग्रा जायगा दैखरफोर जावनानै दोननाय जायगा बेयाव आं मोनफैबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं खोन्थालांगासिनो होमबा नोंथांमोना नायदो नैबेनो नैफोरबायदिनो आरोना बिदिनो दैखर जावै जावै लायो ओमफ्राय बिदिनो द्राम मोनसे मोनसे लायो आरो दैखरनिफ्राय खावनानै नैबे द्रामाव सोनोसै द्रामाव सोनानै नै बेफोरबायदि पाइपजों लानानै थाङो आरोना लोगोफोर बिदिनो थाङो बिराद खस्थ'यै सोलिनानै दं जोंनि बर'फ्रा आरो बेल' नङा अनेक दंबावो गोबां दंबावो खोन्थागासिनो ओइ नुहुरदोंना बैफोरबो नैसोरबो गासिबो इसोर गोजान ना माने बेयावहाय जेनेरेल सलिया दे बेयाव गाबागावल' बेक्ति खुरनानै दोनफैनायनि